मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिया। दिनै चिरां जिल्ला थाइखाजरा ओनसोलनि उत्तर दाखिनगावनि गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिया देग्लाय मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ मान बावनायजों आर'नाइजों बरायदों। गोग्गाथाव बाथ्रा दि गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिनिफ्राय मख'जाथावदि गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिनिफ्राय गासै 13सा फरायसाफ्रा देग्लायनि मेट्रिक आनजादाव जिरायदोंमोन। बेनिनो सा 6 फरायसाया स्टार मार्क, सा 6 फरायसाया सेथि थाखोआव आरो सासे नैथि थाखोआव उथ्रिसारनो हानानै ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव फरायसालिनिनो फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि बिमा-बिफायाबो बाहागो लाना हाबाफारिखौ जाफुंहोदों। मा नाम? खुलुमबाय, आंनि मुङा श्रीदिद मुसाहारि। बबे स्कुलाव फरायदों? आं गुरुदेव ब्रह्म बर्डिं स्कुलाव फरायदोंमोन। बेसेबां नाम्बार लानानै आरो बबे रेंकआवहाय उथ्रिसारनो हादों? आङो देग्लायनि मेट्रिक आनजादाव 83.6 पारसेन्ट लानानै आं सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। जितु बे उथ्रिसारनायाव सोरनि मददजों आरो सोरनि थुलुंगा होनायजों आरो माबायदि नाजानायजों नोङो उथ्रिसारनो हादों? आङो बे मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हानायानो जाहैबाय आं गिबियावनो जोंनि SMC दङ स्कुलाव आरो सारमोन बिसोरो आंखौ जोबोद हेल्प खालामदों आरो लोगोसे आंनि न'खरनि बाबामोन, आइमोन आरो न'खरनि फेमिलिफोर बिसोर आंखौ जोबोद हेल्प खालामदों। आङो बे पारसेन्टखौ लानानै एसेबाबो गोग्गानाय मोनदों आरो पारसेन्टखौ लानानै जोंनि न'खरनि मानसिफोर आरो सारमोन बिसोरा आंखौ थुलुंगा होदों आरो आङो जेनाखि मोननांगौ पारसेन्ट आंनि थांखि बायदि मोननो हायाखैब्लाबो आं जेखिनि दा बे पारसेन्टखौ मोनदों आं बेयावनो गोजोननाय दङ। आङो बेखौनो बुंनो नागिरो जे बे फंबाय बिनानावमोनहा बे बिदि आनजादाव मोजाङै उथ्रिसार जानोब्ला जोङो माखासे मिडियाफोर बेफोरखौ बन्द' खालामनांगोन आरो फरायनायाव जेब्लाबो नांथाबनांगोन। गोसोखौ होनानै फरायनाय समाव गावनि गोसोखौ नांथाब नाजानानै फरायनांगोन आरो। बेसेबां घन्टा फरायो? आङो 8-9 आवार्स बिदिनो फरायोमोन। हस्टेल थायोमोन ना न'आव थानानै फरायो? आं हस्टेलाव थायोमोन। जोंना हस्टेलावबो फरायनायनि माखासे टाइम टेबोल दंखायोमोन। इयुनाव मा स्ट्रिम लानानै फरायनो सानदों नोंथाङा? आङो साइन्स स्ट्रिमाव लागोन। मा जागोन? इन्जिनियारिं। मा नाम? खुलुमबाय, आंनि मुङा सुस्मिता बसुमतारी। मा गामि? जोंनि गामिया गोजोनफुरि। बेसेबां नाम्बार लानानै आरो मा रेंकआवहाय मेट्रिक आनजादखौ उथ्रिनो हाखो? आङो बे देग्लायनि मेट्रिक आनजादाव 72% मोननानै बे आनजादखौ उथ्रिनो हादों। बबे स्कुलाव फरायो? आङो गुरुदेव ब्रह्म बर्डिं स्कुलाव फरायोमोन। न'निफ्राय हान्थियोमोन ना हस्टेलाव थायो? हस्टेलावसो थायो आं। बेसेबां घन्टा फरायोमोन? आं बिदिनो 8-7 आवार्स फरायो। गावनि सायाव माबायदि फोथायनाय लाखिदों जितु उथ्रिसारनो हाबाय आरो उनावहाय माबायदि फरायगोन माबायदि सोलोंथाइ लागोन होनना सानदों? आं दा सानोदि दा जेरैबायदि पारसेन्टेज मोननानै उथ्रिसारनो हादों आं दा सिगाङाव बिदिनो इयुनाव बिनिफ्राय साबसिन नाजानो सानदों। नोंजों लोगोसे बे स्कुलनिफ्राय साबेसे उथ्रिसारनो हाखो? जों गासै 13 जन गासिबो उथ्रिसारजोबनो हाबाय। दा मा साबजेक्ट लानानै फरायनो सानदों? आङो साइन्स स्ट्रिम लानो नागिरदों। फंबाय बिनानावमोननिसिम बेखौनो बुंनो सानगोन दि बिसोरो ससियेल मिडिया बेफोरजों एक्टिभ जानाया एसे खम खालामनांगोन, अब्लासो बिसोरो मोजां ससियेल मिडियाफोरजों एक्टिभ जाबा बिराद फरायनायाव गाज्रि जायो। बेखायनो आं फंबाय बिनानावमोननिसिम बेखौनो बुंनो सानो दि ससियेल मिडियाफ्राव एक्टिभ जानायखौ एसे खम खालामो। नोंनि बे जाफुंसारनायाव सोरबा स्पेसियेलि थुलुंगा होनाय मानसिफोर दं नामा? टिचारफोर बा पेरेन्टसफोर बा लोगोफोर सोरबाफोर दं नामा? औ दङ। जोंनि स्कुलनिनो सारमोन आरो आंनि मामि बाबायाबो आंखौ बिदिनो मदद होदों। हस्टेलाव थायोमोन नामा? औ, हस्टेलाव थायोमोन। बे स्कुलावहाय बेसे गोबाव थानानै बेसेबां क्लासनिफ्राय फराया? आं 2 इयार्सल' फरायदों, क्लास 9 निफ्राय हाबफैदों आङो। सिगाङाव बहा फरायामोन?
आं सिगां एकालेबो मडेल रेसिडेन्सियेल स्कुल बरमायाव फरायोमोन। बे स्कुलाव फरायनानै स्कुलखौ माबायदि मोनो? आं जोबोद मोजां मोनदों, मानो होनबा जोंनि बे गुरुदेव ब्रह्म बर्डिं स्कुलाव टिचार्सफ्रा जोंखौ बिराद इनकारेज खालामो फरायनायनि बेलायाव गासैयावबो। बे फरायसालियाव फरायफैनो थाखाय मा खालायो? मोजां। मोजां। नोंथाङा साइन्स स्ट्रिम लानानै मा जानो सानदों? आं नार्स। नार्स, डक्टर। नार्स, जिनेम फरायनानै नार्स। फरायसाफोरखौ लानानै बरायनाय हाबाफारि जों लानायखौ नुनो मोनदों। आसलथे गुबैयै मा थांखि लानानै आरो मानि जाहोनाव बे हाबाफारिखौ लानाय जादों? दा गिबियाव आङो मिडिया पार्सन बिथांमोनखौ गिबियाव आं साबायखर बावनाय थादों। दा जोंनि गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालियाव जे हाबाफारिखौ लानाय बायदियै नोंथांमोना नुजाफैनो हादों। लोगोसेनो जाय बिथांमोना नोंसोरनि जे मिडिया पार्सनाव जाय बिथांमोना नायदों बिसोरखौबो दिनै आङो फरायसालिनि बा गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालि गाहायफोर जानानै साबायखर बावदों। दा बेनो जे दिनैहाय जे जों मेट्रिक केन्डिडेट बा मेट्रिक पास जानानै थांनाय जोंनि गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिनि साफ्रोमबो जे बरायनाय फोरबो जों बेखौ दिनै खुंफुंदों। दा बेबायदिनो जोङो जे बिसोरखौ जे बरायनायनि मेन थांखिया बेनो जे गोलाव सम बोसोर बिथांमोना बा 10 बोसोर बिसोर नाजानायनि गेजेरजों जेनाखि गावसोरनि जे फिथाइ मोननांगौ बे फिथाइ मोननांगौखौ बा 2023 आरो 2024 जे बोसोरनि जे फिथाइ बायदियै जे देग्लायहाय जोंनि गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिनि गासै 13 जन फरायसा फरायसुलि दंमोन। दा 13 जन फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव गासै 12 जना फार्स्ट डिभिजन आरो सासेया सेकेन्ड बेबायदि मोननो हादों। आरो बिनि गेजेरावनो देग्लाय 6 जनसोआ स्टार मोननो हादों। दा बेखायनो जोङो गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिनि साफ्रोम लोगोफोरनि सार आरो मिसजों जयैनो मोनसे बेनो गोग्गानाय जोङो लादों। लोगोसे सामलाय आफाद बा जोंनि गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिनि एसेम्बलि बा सामलाय आफादनि बिथांमोननि आफादगिरि लोगो आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि जे नाजानायनि गेजेरजों जों दिनै गोग्गानायजों जों खुसिजों जों दिनै फरायसा फरायसुलिफोरखौ जे गोबांथार नङाब्लाबो आर'नाइ गांसे गांसे लोगोसेयैनो मान बिलाइ लोगोसेयैनो जोङो अन्थोब फिसा जायनाखि फिसा गिफ्ट जोङो होनानै जों दिनै बरायनाय जे हाबाफारि बेखौ जोङो लाफुंनाय जादों। दा बे सिगांनि बोसोरफ्राव बेबायदि नोंथांमोननिफ्राय पास जानाया ना जायाखै? जोंनि फरायसालियाव जे रेजिस्ट्रेसन हिसाबै जानाया 2020 निफ्राय जादों बा 2020 निफ्राय जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा नैबे गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिनि नाम लानानै जे उथ्रिसारलांनानै गुबुन गुबुन कलेजाव बेबायदिनो नाम लाहैबाय। थिग बिदिनो दिनै जे जोंनि गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिया बोसोरबा हिसाबै जोंनि फरायसालिनि मुंजों बेबायदि केन्डिडेट हिसाबै पास जालांनानै फरायनो हाबाय। दा बिदिनो 2020 निफ्राय जोंनाव जे फरायसालियाव जेनाखि मोजांथार पास नंजोबाबाबो जोङो फार्स्ट डिभिजनखौ जोङो बांसिन सेकेन्ड डिभिजनखौ जोङो एसे खम जों बेबायदिनो गुबुन गुबुन बोसोराव बिदि मोनबोदों। नाथाय जोंनि फरायसालियाव जोङो थार्ड डिभिजन जे पास जानो हानाय फरायसाखौ जोङो मोनाखै। खालि जोङो फार्स्ट आरो सेकेन्ड बे पासखौल' जोङो जानायखौ जों मोननो हादों। दा बेबायदिनो माखासे बोसोराव जोङो डिस्टिंसनखौ जों मोननो हादों आरो स्टारखौबो जों मोननो हादों। नाथाय जों थांनाय बोसोरावल' जोङो स्टार मार्कखौ जों मोनाखै। अब्लाबो स्टार मार्क मोनहां जे खाथियाव जों थांनायखौ जों मोननो हादों। आरो नाथाय जों देग्लायहाय फोरोंगिरि सार आरो मिसनि नाजानाय आरो सामलाय आफाद फरायसालिनि सामलाय आफादनि नाजानाय लोगोसे दिथागिरि बिमा बिफा मा बाबामोननि जे नाजानाय आरो फरायसाफोरनि नाजानाय मोनब्रै बिथिंनि नाजानायनि गेजेरजों जोङो देग्लायहाय बयनिख्रुइबो साबसिन जोङो पास जानो हानायखौ मोनदों। आरो बे सासेल' जोंहा दुखुनांथाव बेनो सेकेन्ड डिभिजन जोङो सासे मोनदों। जोङो थांजोबबा आरो गोजोननायखौ जोङो मोनबावगौमोन। उननि समावहाय जुदि मेट्रिक आनजादा जाबावोब्ला नोंथांमोननिफ्राय फरायसालिनिफ्राय माबायदि रिजाल्टखौ फिथाइखौ थायगोन होननानै माबायदि नोंथांमोना नाजागोन? दा बेनो जे जोङो खोनाबाय थादों जे मेट्रिकआ एबारनिफ्राय जानाय नंला। दा बेखौ जोङो खोनानो मोनदों। नाथाय जुदि मेट्रिकआ बायसान्स जुदि जाबावोब्ला जों खोब फोरोंगिरि हिसाबै जों गोजोननाय मोनगोन। आरो बेनो जे जोंनि गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिनिफ्राय दा प्रेजेन्ट हिसाबै फरायबाय थानाया गासै 16 जन मेट्रिक केन्डिडेट बा क्लास 10आव फरायनानै दङ। दा जों आसा खालामनाय बेनो सामलाय आफादाबो बेखौनो आसा खालामदों जे देग्लाय जेनाखि 16 जन जे फरायसा फरायसुलिनि गेजेराव जे मेट्रिक होनो मोनोब्ला बा मेट्रिकआ जायोब्ला जोङो बेनिफ्राय आरो साबसिननिफ्राय जोङो मोननो हागोन बा साबसिन पास जानायखौ जों मोननो हागोन आरो डिस्टिंसन लानो हानाय फरायसाखौ जों मोननो हागोन। दा जोङो अलरेडि जोङो फोरोंगिरि हिसाबै जोङो मिथियो, साबजेक्ट टिचार हिसाबै जों मिथियो। दा जों साबजेक्ट टिचार
जयैनो जों बे फरायसाफोरनि फरायनायाव फारसे जोङो नोजोर होबाय थायो जोङो सानबाय थायो रायज्लायबाय थायो जे देग्लायनि जेनाखि क्लास 10 फरायनाया आरो साबसिन एबारनिफ्राय साबसिन फरायसा फरायसुलिखौ मोननो हानायखौ जोङो आसा खालामदों आरो मोजां पास खालामनो हागोनखौबो जों मिजिंथिनाय थादों जिथु स्टुडेन्टफ्रा पास जाखांनायनि उनावहाय बबेयाव फरायनांगौ मा लानांगौ आरो गार्जेनफ्राबो नांगौ समावहाय थिग लामाखौ दिन्थिनानै होनो रोङा जानानै फैयो माब्लाबा समाव बे बेलायाव नोंथांमोना फरायसालिनिफ्राय नोंथांमोननि फरायसाफोरखौ माबायदि हेफाजाब होगोन बा बेंगोन नोंथांमोना दा आङो मिडिया पार्सननि गेजेरजों आं बेखौनो बुंनो हादों नंगौ फरायसा फरायसुलिफ्रा जे मेट्रिक पास जाबाय दा मेट्रिक पास जानानै गावसोरो जे बबे कलेजाव लानांगौ आरो गावनि जे फरायनांगौआ बबे स्ट्रिमाव फरायबा साबसिन जागोन नंगौ निस्सय बेखौ सोरबा सानस्लाबा दा बिदिनो गार्जेन बिथांमोनाबो हयथ' सोरहाबा सानस्लाबा दा बेनो जाहैबाय गार्जेन आरो फरायसा फरायसुलि दा बिसोरजों मोनसे सोमोन्दोआ मोजांथार थाथारनांगोन लोगोसेयैनो गार्जेन बाबामोना लोगोसे फरायसाफ्रा माखासे गेदेरमाफोरनि जे बोसोनखौ लाथारनांगोन दा बेनो जाहैबाय जोङो गोबां जे फरायसा फरायसुलिफोरखौ नुदों जे मेट्रिक पास जानानै सोरबा फार्स्ट डिभिजन जादों सोरहाबा स्टार मोनदों सोरबा डिस्टिंसन मोनदों दा बेबायदि फरायसा फरायसुलिखौ जों नुनो मोनो सम सम गोबांथार जों नुनो मोनो जे सोरहाबा ओइस एस फरायजेननायावनो सोरबा गैया जायो बा मेट्रिक मानो पिअ फाइनाल होनानै सोरहाबा पिअ फाइनालाव फेल जायो दा बे थासारि जायो दा बेखायनो जोङो साननांगोन गार्जेन बाबामोनाबो साननांगोन आरो फरायसाफ्राबो साननांगोन जे आंनि जे थांखिया मा आं थांखिखौ सहैनांगौब्ला आंनि थांखिखौ जाफुंहोनांगौब्ला मा बेखौ जोङो गिबियाव फरायसाफ्रा आरो गार्जेनफ्रा सानथारनांगोन दा बेखायनो जोङो गुरुदेब ब्रह्म बरदिं फरायसालिनि फोरोंगिरि जानानै जों बेखौनो जेब्लायबो हास्थायो जोंनि फरायसालिनि फरायसाफ्राल' नङा गुबुननि फरायसाफ्रा बेबायदिनो जाहाथे गावनि जे इयुन नोजोर थांखिखौ लानानै मोनफा मोनफा थांखिखौ लानानै जाहाथे गाव बबे फरायसालियाव बा बबे कलेजाव फरायोब्ला गाव जे जाफुंसार जानो हागोन बेखौ जों जेब्लाबो नोजोर बोनाया फरायसानि आरो गार्जेननि मोनसे गोनांथार बियो दा बेखायनो आं आसा खालामदों गार्जेन बाबामोना जेनाखि जेब्लायबो जे फरायसाफोरजों जेब्लाबो गावनि जे फिसाजों जेब्लाबो सोमोन्दो लागोन दा बेनो खायसे खायसे जों नुनो मोनो जे मेट्रिक पास जानाय लोगो लोगो गावनि फिसाखौ मेट्रिक पास जाबाय होननानै खायसे खबर लाया गाइड खालामा दा बिदि नङा जे नोङो जे गथ'आ गासिबो सानस्लाबनो हायै जे बाथ्रा बिसिनाव थायो बेखायनो जे जोङो गथ'खौ मोजां खालामनांगौआ साफ्रोमबो दायथ' गार्जेननि बेखायनो जों गार्जेन जानानै खावलायो गार्जेनफोरखौ जे गावनि फरायसाया बा गावनि गथ'आ मेट्रिक पास जाबाय आरो बेनिफ्राय आरो बांसिन जे मोजां फरायनानै जे पास जानो हाथों दा बे हिसाबैनो जे मोजांथार जे दायथ' लानांगोन लोगोसेनो जोंबो आसा खालामदों जे जों फोरोंगिरिफ्रा जेब्लायबो फोरोंनाय जे खामानिखौ जों मावो बेखायनो जोंनि साफ्रोम फरायसा फरायसुलिफोरखौ गुबुन गुबुन कलेजाव लाहैनायखौ जोङो सिगांबो खावलायबाय थादों आरो जोङो एबारबो खावलायगोन जे जोङो जेब्लाबो फोरोंगिरि जानानै जों खुला दा बेखायनो साफ्रोमबो जोंनि फोरोंगिरि सार आरो मिसना मोजांथार जे रोंगौथि लानानै गुरुदेब ब्रह्म बरदिं फोरोंगिरि जानानै बिबान लानानै मावगासिनो दङ बेखायनो जे जों साफ्रोम फोरोंगिरिफ्रा जेब्लाबो एडभाइस बेखौ होनो थाखाय थियारि जानानै दङ राजि जानानै दङ बेखायनो जे जोंनि जे थाखानाय जे फोरोंगिरि सार आरो मिसनाव जाहाथे गावनि जे फरायनायनि जे स्ट्रिमफोरखौ साइन्सआव लायोबा मा जागोन आर्ट्सआव लायोबा मा जागोन कमार्सआव लायोबा मा जागोन दा बेफोरखौ मोजाङै सारिजोंनि मोजाङै रायज्लायनानै गार्जेनजों रायज्लायनानै जाहाथे मोजां फरायगोन बेखौ आं आसा आरो मिजिंथिनाय थादों